पूर्णा परम ब्रह्म ज्योतिस्वर खुलुमबाय गिबियावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव जोङो ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आयदा लानानै फैदों। बे आयदायानो जाहैबाय अर। जोंनि गेजेराव दिनैनि बे आयदानि सावरायगिरि महरै जों हांख्रायनानै मोननो हादों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो फोसाव आफादनि सासे फोसावगिरि आफा क्रियादाता बिस्ति नार्जारी। बे बिस्ति नार्जारी आफानिफ्राय जोङो दिनै अरनि सोमोन्दै जोङो गुवारै मिथिनो नाजागोन। दा गिबियावनो गावनि एंगार हायै बेसेन गोसा समखौ दिनैनि बे सावरायनायाव दान्दिसे सम होनायनि थाखाय गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बे आफानो होनानै दिनैनि बे आयदाखौ बे आफानिफ्राय गुवारै मिथिनो होननानै सानबाय। दा गिबियावनो आङो बे आफानिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ होग्रोबाय। दा परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जिथु बोसोन बेवहाय रोखा रोखायै आफाया लिरनानै गालांदों। दा अग्निर बिसय होननानै दा बे आयदाखौ नों आफाया एसे गुवारैनो जाहाथे नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोना गोरलैयैनो बुजिनो हायो बेबायदि एसे सहज भाषाजों एसे बेखेवथिनानै होदो आफा। गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ आं बावहरनाय जाबाय। गोदो गोदाय परम्परानिफ्रायनो सोलिबोनाय आरो बेदाव लिरना गालांनाय अरखौनो बुंदों पुरहित आरो बे पुरहित हिसाबै अरखौनो बुंदों अग्नि मिले पुरहितम यज्ञस्य देवम रीतिजम। जेब्ला जोङो यज्ञखौ गायसननानै अर फोजोंगोन अब्ला बेनो पुरहित आरो बेखौनो बुंदों बेदाव अग्नि मिले पुरहितम यज्ञस्य देवम रीतिजम अग्निमुखे कादन्ति देवा। अर ब्रह्मआनो जेब्ला जोंगोन जेब्ला नुजागोन अब्ला साकार जागोन अब्ला बेनो जोंनि होनाय मुवाफोरखौ रीति बादि नीति बादि गावनो खुगा महर जानानै जोंनि होनाय मुवाखौ आजावनानै लांगोन। आरो अर ब्रह्मआव आहुति होयोब्ला बुहुमनि बारखौ सोदांनाय जागोन आरो अर ब्रह्मआव गोदै गोथाव मिलौनाय मुवा आहुति होनायनिफ्राय उखुन्दै महर थांनानै समय मथे अखा हानानै जिउ जिबिया हालन जागोन। बेनिफ्राय बेखौ बुंखादों जे बेद शास्त्रआव बुंनानै गालांनाय नै फिसाफोर आं नोंसोरखौ सोरजिबाय सोरजिनायजों लोगोसे नैबे यज्ञखौ आं सोरजिबाय बे यज्ञआनो जाहैबाय नोंसिनि मुलुग गोजोननि थाखाय हाबाखौ मावगोन आरो नोंसिनि आसा लुगैनाय खामानिफोरखौ बे यज्ञनि दारैनो नोंसोर मोनगोन। दा बेखौ बुंदों बेदाव सजेस्ना सृष्टुआ पुरुबास प्रजापति अनेन प्रसविस धवमेश बहु सस्ता कामध। हारसाराव बेखौनो बुंदों प्रजापति ब्रह्माय कल्पर आदिते प्रजाসকলক সৃষ্টি কৰি কৈছিল যে এই যজ্ঞৰ দ্বাৰা তোমালোকৰ দিনে দিনে উন্নতি হওক এই যজ্ঞৰ দ্বাৰা তোমালোকৰ অভীষ্ট ফলদান समर्थ हक। और बेखौ हिंदियाव बुंदों सृष्टि के आरंभ में प्रजापति ब्रह्मा ने प्रजा को रचना कर उनसे कहा इस यज्ञ द्वारा तुम लोग वृद्धि को प्राप्त करो इस यज्ञ द्वारा तुम लोग इच्छित कामना को पूर्ण करने वाला होगा। In the beginning of creation, after creating, one king loved with a God. Through this, it will stipulate all your distress. बेनिखायनो जों जग्य होबाय थायोब्ला जोंना मा जागोन सारि अन्तःकरणा शुद्ध जागोन मन बुद्धि चित्त अहंकार बे मोनब्रै अन्तरा शुद्ध जायोबा जों मा जागोन मन माने गोसो बुद्धि माने सोलो बेनिफ्राय चित्त माने गोरबो आरो बेनिफ्राय अहंकार बे मोनब्रै माबाया
अन्तकरना शुद्ध जानानै जोंनिया मा जागोन गोसोआ गोथार जागोन गोसोआ गोथार जायोबा मा जागोन साननो हानाय जोंनाव गियाना फैगोन साननो हानाय गियाना फैयोबासो जोंनाव मा जागोन बिसार खालामनो हानाय गोहो फैयोबा जों शान्ति मोनगोन बेनिखायनो जोंखौ बुंदों जे मुवानि सायाव जायहा साननाय दं बेहा गियान दं जायहा गियान दं बेहा गोजोननाय दं बेनिखायनो जों मुवानि सायाव बिसार खालामनो हायाब्ला जोंहा गियान फैया गियान फैयाब्ला जोंहा शान्ति फैया बेनिखायनो जोङो आहुति होनाया दानिल' नङा बे परम्परानिफ्रायनो सोलिबोनाय बेनिखायनो बे बेदनिनो बोसोन जों बेखौ बयबो मावनाया जोंनि थाखाय गोनां होननानै जोंखौ बोसोन होलांदों बेनिफ्राय जोङो जग्य होनानै देबि मोदायफोरखौ जोङो गोजोन होयोब्ला देबि मोदायफोरा जोंखौ गोजोन खुसि जिउ खांहोगोन होननानै बुंनानै गालांनाय राव दङ बेनिफ्राय मा जाबाय अर ब्रह्मआव आहुति होयोब्ला बिघ्निया जोबो दुखु जारलाया खारो सुखु गोजोनखौ मोनो अन्तकरन शुद्ध होया अन्तकरना शुद्ध जानानै गियानखौ मोननो हायो बेनिफ्राय जोङो गियान मोनोब्ला जोंनि संसार जानायाव आलो गोजोनै सुखु गोजोनै जों जिउ खांलांनो हायो आरो बेनिखायनो जोंखौ परमहंस आफाया अरनि सोमोन्दै बुंदों जे उत्तम उत्तम पदार्थ सुगन्ध द्रव्য परमात्मा नामे अग्नि ब्रह्मे अर्पण करिবে আমাদের কি আছে যে আমরা তাহাকে দিব আমরা এক খণ্ড তৃণ পর্যন্ত উৎপন্ন করতে পারি না তাহার দ্রব্য তাহাকে দিয়া তাহার আজ্ঞা পালন করিয়া আমরাও কৃতার্থ হয় बेनिफ्राय मा बुंदों अग्निते आहुति दिले वायु परिष्कार হয় से विशुद्ध वायुते देह निरक एवं अंतकरण शुद्ध पवित्र হইয়া विवेक जन्मे যেমন অন্ন জল সংযোগে দেহর বল বৃদ্ধি দেহি ক্রিয়া সুচারূপে নির্বাহ হয় সেরূপ অগ্নির সঙ্গ করলে আন্তরিক তেজ বৃদ্ধি হয় সে সকল সামগ্রী অগ্নিতে অর্পিত হয় তার ধূম হইতে মেঘ জন্মে পরমাত্মা প্রসন্ন হইয়া সে মেঘ হইতে যথাসময় প্রয়োজন মত জল বর্ষণ করে दा बेबादिनो जोङो बुहुमनि खामानि मावोबा परमात्माया गोजोनगोन परमात्माया गोजोननानै नांगौ बादि जोंनो जिउ जिबिनि थाखाय अखा हानानै होयोब्ला जिउ जिबिया मा जागोन पालन जागोन नामदों बेनिखायनो जोङो नित्यखौ जों होनांगौ नित्य होनायनि खान्थिया जाहैबाय माने তাহাকে পাইবার জন্য প্রতিদিন যে ক্রিয়া করা যায় এবং যে কার্য করলে সার নিত্য বস্তু পরমাত্মাকে প্রাপ্ত হওয়া যায় তাহাকে সার নিত্য ক্রিয়া বলে होननांगोन बेनिखायनो जोङो सानफ्रामबो मावनां हाबाया बेनो जाय हाबाखौ मावोबा जों जे बेखौ मोनहैनो मिथिनो हायो बे हाबाखौनो सानफ्रामनिबो मावनो गोनां हाबा होननानै बुङो आरो बेनिखायनो जोङो दिखा लानांगौ दिखा लानानै बे क्रियाखौ जों मावनांगौ जोंखौ बुंदों जे प्रतिदिनेर पाप नस्त करिया लयबेन जे सानफ्रामनिबो भुल गोरोन्थि दाय मावलांनायफोरखौ जोङो निमाहा बिनानै ला होननानै जोंखौ फोरमायलांदों आरोखि बेनिखायनो जोङो आहुति होयोब्ला बुहुमनि बारखौ जों सोदांनो हायोब्ला बुहुमनि बारा गोथार जायोब्ला जिउ जिबिया हां जानायाव बिराद माने मोजां जायो आरो बे बुहुमनि गोथार बारखौ जों मोनजाबाय थायोब्ला जों मा जायो निरोगि जायो रोगि गैयै निरोगि जायो बेबादि जोङो गोथार बारखौ जों मोनजानो हाब्लासो जिउ जिबिया बेमार गैयै आजार जानानै गोजोनै सुखु गोजोनै जों जिउ खांनो हायो आरो दा बेनिखायनो जोङो इसोरनि बोसोना माने गोरलैबो आरो एसे गोब्राबबो बेनिखायनो जों इसोरनि बोसोनखौ बिसार खालामनानै मावनांगौ जानला मोनला जों मावबा जाया बेनिखायनो जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव कालिचरण गुरुदेबा जोनोम मोननानै धोरोमखौ बासिनानै दाउसा दाउमा बलि प्रदान प्रसाद बावनायफोरखौ गारनानै एकमात्र आहुति होयोबालाय जे बुहुमनि बारखौ सोदांनाय जायो बिनि बोसोनखौ लानानैनो परमहंस आफानिफ्राय बे सैत्य धर्मखौ आजावनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव कालिचरण गुरुदेबा होलाङो आरो मा बेनिखायनो जों दा नैबे बोसोनखौ मोननानैनो दासिमबो जों बर' हारिनि गेजेराव माखासे बर'फ्रा बे बोसोनखौ मावलांगासिनो दं आरो मावबाय थानांखागोन बे परम्परानिफ्रायनो बोसोन होलांखानाय बे बोसोन आरो मा बेनिखायनो धोरोमा जोंखौ जाय हमथानानै लाखिदों बेखौसो धर्म होनदों गुबुनखौ धर्म होनाखै नङामोनब्ला धर्मआ बेसेबांबा धर्म जागौमोन बेफोर गासैबो जे धर्मआ धर्ममोनब्ला होमबा इसोराबो गोबां जागौमोन नाथाय इसोराबो सासेल' धर्मआबो मोनसेल' बिनि अनगायै गुबुन गैया माब्रैहाय धर्मआ जोंखौ हमथानानै लाखिदों होननानै बुङोब्ला हा जोंनि देहा दै जोंनि थै बिदै अरा जोंनि गांहोदों उखैहोदों दोगोन थांहोदों बेनिफ्राय बारा जोंनि हां जिउ बार जागासिनो दं अखोरां खर'बादि जानानै दं अखाफोरा गोसो संकल्प बिकल्प सानदों बुजिदों साननो हादों
बेफोरबायदि जानानै दङ अखाफोरा सान सुर्य नारायण मेगन महरै जानानै दं बेबादिनो जोंनियाव जानानै दंनायखायनो बियो मा जादों गायत्री जादों दा गायत्री स्वरूपै जानायखायनो जों बेखौ गायनानै जोङो बिनि मुवाखौ बेनो होदों अम भु हा स्वरूप हा मोदाय अम भुव दै स्वरूप दै मोदाय अम स अर स्वरूप अर मोदाय अम मह बार स्वरूप बार मोदाय अम जन अखारां मोदाय अखाफोर स्वरूप अम तप अखाफोर मोदाय गोसो अखाफोर स्वरूप अम सैत्यम सान सुर्य नारायण स्वरूप सान मोदाय बिनि अनगायै मोदाय मोदाय जे बे बुहुमाव गैया जायाखै जानायबो नङा जागोन बादिबो सम्भावना गैया होननानै बुंनानै गालांखाबाय दा जों बेफोरखौ मिथिनोनो जोंनाव साननो हानाय गोहो जोंनाव फैनांगोन आरो बे साननो हानाय गोहोखौनो जों बोरैनिफ्राय मोनगोन एकमात्र परमात्मानि बोसोनजोंसो मोनगोन जयग'नि गेजेरजों जायनि फलाव परमात्मा बुंदों जे माया नदी पार हইতে परम आत्मा माझिर জ্ঞান नौका साय एपारे त्रिताप अपारे मोक्ष मोक्ष देशे জ্ঞাन नौका अनाबयसक बे संसारा माया बे संसाराव जों संसार जानांगौब्ला जोंनो मा नांगौ गियान नांगौ आरो बे गियानखौ जों बोरै मोनगोन जयग'नि गेजेरजोंसो बे गियानखौ मोनगोन जेब्ला जोंनि अन्तरा शुद्ध जागोन गोथार जागोन अब्लासो जोङो बुजिनो हानाय जोंनाव गोहोआ साबखांगोन अब्लासो जों मिथिनो हागोन जे बियो थार आरो बियो सैथो अराव गोदै गोथाव मोदोमफ्रु मिलौहाब मुवा बेसादजों आहुति होनो होदों नाथाय बे अरा मा बुस्थु जाय अरा हा दै बार अख्रां जेरावबो गोसार लानानै दङ बियो मा मा महराव दङ दा बेखौ एसे फोरमायगोन नामा बियो अरा नुनो मोनै महरै बे अरा जोंनि देहायाव एकदम सूक्ष्म भाबै बियो हाबनानै दं जायनि फलाव बे अर थानायखायसो जोंनि देहाया दुंदुं हाव गुदुं महरै 98 डिग्रीनि गरमनि हिटखौ जोंनो होनानै जोंखौ लाखिगासिनो दं आरो बे अरानो जोंनि जानाय आदारखौ फोमोनफ्रामनानै बे अरानो जोंनो रानसाय खुरनानै होदों जायनि फलाव आथिंनि रसखौ आथिङाव आखाइनि रसखौ आखाइयाव खर'नि रसखौ खर'आव खानायनि रसखौ खानायाव जायनि जेरै रोखोम रस नांगौ बे अरानो जोंनो रानसाय फुरायना होदों आरो बे अरानो दंफाङाव दं बे अरानो हायाव दं बे अरानो दैयाव दं बे अरानो बयनिबो सोलेराव दङ बे अरानो 98 डिग्रीनि महर जानानै जोंखौ दैदेनगासिनो दङ आरो बे अरानो खुगा महरै जोंनि आहारखौबो बियो आजावनानै रानसा फुरायनो होगासिनो दं आरो बे अरानो बयनिबो न'खराव गावनो जोंखांनानै थुब्लाव बेखौ जोंखांहोनानै ओंखाम फोमोनना होदों मैगं मैला फोमोनना होदों बेदर बेला फोमोनना होदों बे अरा जुदि फोमोनना होआमोनब्ला जोंहा जानायनि राहायानो जानाय नङामोन आरो जों गोथाङै बेखौ जानो हानाय नङामोन बेनिखायनो बे अरानो जेरावबो मोब्लिब महरैबो जानानै दङ आरो बे अरानो गावनो सानजोंमा महरै जानानै दं आरो सानजोंमा अर जानानैनो जोंनि बुहुमाव अर महरै जेरावबो जेरैबो माने मोब्लिब महराव बियो हाबजोबनानै दङ जेरावखि जाया मानो मोनसे माबाखौ नायोबोला जों अन्थाइजों अन्थाइ देब्लाबो बावबो जों अर मोनगोन बनजों फुथारोब्ला बावबो जों गरमनि हिट मोनगोन हायाव जयोब्ला बावबो गरमनि हिट मोनगोन दैयावथ' दैजोंनो अरखौ दिहुनदों कारेन्टखौ दिहुनदों होमब्ला अर गैयै मा जायगायाव दं अख्राङावबोथ' अख्राङाव अखा मोफ्लामनाय महरै अरा गावनो जानानै दं आरो बे अर गैयै जेरावबो जायगायानो गैया आरो बे अरानो गावनो सानजोंमा महरै सामफ्रामनिबो मोदाय गावनो सान सुर्य नारायण गसाइ महरै स्रां जानानै जोंनो सोलिनो खाबु होदों थांहोदों फैदों दाबसे जायगायाव दाबसेनिफ्राय थांनो हादों दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव फैनो हादों रेडिअ टेलिभिसन नुनायनि खाबु होदों आरो बे अरनि दारैसो जोङो जेरावबो जेरैबो मावनो हानाय गोहोखौ जों मोनदों बा अर गैयै मुवानो गैया आरो बे अरखौ जों मोनदांनो हाया बे अरानो खानाय दोंसेनि मिहिनि आरो मिहि सूक्ष्म महरै जेरावबो गावनो हाबजोबनानै दं आरो बे अरानो खुगा महरै जोंनि होनाय मुवाफोरखौ आजावनानै लांनानै गावनो बिनि सेनखौ
एकदम मोदोम होनानै मा खालामदों बुहुमाव गोसार होनानै बुहुमनि बारखौ सोदांदों जाय जेरैहाय माने धुप खाथिखौ लगायोब्ला धुप खाथिनि सेना मोदोमनानै बुहुमाव गोसारो थिग बिदिनो अर ब्रह्म आहुति होयोब्ला अर ब्रह्मआ गावनि खुगा महरजों जानानै गावनि गोहोजों सोदांनानै बुहुमाव गोथार भाबखौ जोंनो होबाय थादों आरोमा बेनिखायनो अरा जेरावबो जेरैबो गावनो आबुं महरै गोसारनानै दंनायखायनो बेखौ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप ब्रह्म बेखौनो ब्रह्म होनदों आरो बे ब्रह्मआनो जोंनि अर ब्रह्म जानानै देहा सिङावबो जोंखौ देहा सोलेरखौ गथा महरै लाखिनानै दंगासिनो दं आरोमा बेखायनो ब्रह्मखौ जाय मिथिगोन बेनो ब्राह्मण आरो बेनो ब्रह्म होननांदों ब्रह्म ब्राह्मण बे मोनसेयानो होननांदों बेनि गुबुन गैया बिनि अनगायै जोङो जेरावखि जाया मानो बर' रावाव होनदों हा दै अर बार अख्रां आरो बेनिफ्राय संस्कृत रावाव ब्रह्म धोरोमाव बुंदों मोनस्नि जेरैहाय हा दै अर बार अख्रां अखाफोर सान सूर्य नारायण हाया जाहैबाय इसोरनि आथिं दैया जाहैबाय इसोरनि नारि अरा जाहैबाय इसोरनि खुगा बारा जाहैबाय इसोरनि जिउ अख्राङा जाहैबाय इसोरनि खर' अखाफोरा इसोरनि गोसो साना इसोरनि मेगन सुरुबाय बेबादि गावनो बेबादि सुरुबाय सासे इसोर जानानै बे बुहुमाव दङ होननानै जोङो दा मिथिदों आरो शास्त्रआ फोरमायदों आरो बेखौ मिथिनोबा जोंनो मा नांगौ गियान नांगौ गियाननि गेजेरजोंसो बेखौ जोङो रिसार्च खालामनानै बेखौ मोनदांनो हागोन नङाब्ला जोङो बेखौ मोनदांनाया सम्भब जानाय नङा बेनिखायनो बेखौ बयनिबो शास्त्रआव बुंखादों माने बयनिबो इसोरा बे सासेयानो बेखौ बुंदों जिशु ख्रिस्टआबो माने पहर তোমালোক পহৰৰ সন্তান এই নিমিত্তে তোমালোকৰ লগতে পহৰ থাকোঁতে পহৰক বিশ্বাস কৰা होननानै बाइबेलाव जिशु ख्रिस्टआ बुंना गालांदों खरानावबो बिदिनो हजरत महम्मदा खदानि नुर मेगन होननानै बेखौ थांखिना गालांखादों इज लाइक गड होननानै बुंना गालांदों बेखौनो जोंनि बर' रावाव ब्रह्म धोरोमाव सूर्य नारायण सान सूर्य नारायण ब्रह्म होननानै जोङो बेखौ मिथिहोनानै दंगासिनो दं आरो जों बेखौनो मिथिना लादों बेनिखायनो आं फोलावलिया बेखिनिखौनो अरनि सोमोन्दै बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बे समाव आफानिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय अर बा अग्निया मा स्वरूपै साग्लोबसारनानै दङ आरो जों बेखौ माबोरै जोङो जग्गाहुथिनि गेजेरजों अर खुगानि दारै जोङो गोथाव गोदै मोदोमफ्रु मिलौहाब मुवा बेसाद होनानै जों माबोरै बे इसोरखौ जोङो सिबिनो हायो बे खान्थिखौ गेबेङैनो आफाया जोंनो फोरमायथिनानै होलांबाय जोबथारनायाव आङो आफानिसिम बे बेसेन गोसा समखौ होनानै दिनैनि बे सावरायनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय आफानिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो होनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै आङो फोरमायबाय ज्योतिस्वरूप